पाटकिजुलिनिफ्राय बिथाङा स्टेन्डबाय आरो नैबे बाजैनि स्टेन्डबाय ओमफ्राय हौवा गोदानाव बेनो जाहैबाय नै जोंना बिराद मेंबाय जाहैदों माबायदि मोनदों नोंलाय हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय दायो आङो दंफैयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे नाम्बार 2 बुलदि गयबारिबो होननानै बुङो बेवहाय आंनि लोगोनि हाबा दिनैहाय आङो बेवहाय दंफैयो ओमफ्राय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो नाजागोन दिनैनि हाबाखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय अननायनि रावजों बुंनानै आगथाम सोदो आगदा आखाइनि रिं फिंगारखौ बुंदो दे रिं फिंगारखौ ओमफ्राय आगथामसो हां लानानै नों बुंदो आरो आंजों लोगोसे बुंखांनायनि उनावसो सोगोन दे आं अकिम बसुमतारी इसोर आरो बेयाव नुजाफैनाय गिर्जारिफोरनि सिगाङाव जबान होयो दिनैनिफ्राय आं नों सपना बसुमतारीखौ दुखुब्लाबो सुखु अकिम बसुमतारीखौ दुखुब्लाबो सुखुब्लाबो थैनाया गुबुन गुबुन खालामाबो माने आंनि आगथाम गानहोखांब्ला आखाइ खबना होदे दे गानहोखांबाय दे आखाइ खबदो ओमफ्राय नै दायो गिर्जानिफ्राय लाबोबाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौहाय ओमफ्राय नैबे दिकिया जुलिनिसोनो नै ओमफ्राय नैबे सासेया बबेनिथाय मिथिला मेथर ना मा होनोमोनलाय जोंनिजों मेथरसो होनोलै ओमफ्राय स्टेन्डबायबो होनो मानि गथायबारि आयु एफा गोजाननि औ एकदम गब हो खनसेनो गब हो मा बिदिखौ होलायनायलाय खनसे गब हो मा खननै जालांखाय खनसे दा नै जोंना मोसानो रेडि जाहैबाय जोंना आयंआ मोसानो रेडि नै ओमफ्राय ओरैहाय नै मोसाबाय मादै मोना मोसानो रोङा दे मोसानायलाय एसेल' ओरैल' सोमाव दे बेवहाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ सोगोन आरो ओमफ्राय ओरैहाय दर मारि थेग्राफोर दङ माने फैसा होनांगौ आरोखि फैसा होआला नैबे दरा गेवा आरोखि ना माने फैसा होबासो बे दरखौ खेवगोन आरोखि मोजाङै खेबदे मोजाङै खेब आथिं सुनायनि दर माथेनायनि फैसा Kemarin kan saya sudah seklasan gede. Berubah mulili senudi hari. Nah, aku rasa ini semua. Pergi. Cari lah. Nani pergi. Jom video.
फैदो Nah, mamnya yang udah kok. Oi, piskan. 어 맞아 여기 잡아 잡고 Bang bagi. 어이 너 함께 우리 이거 가드 Ada bawa dulu. Dia perlu naik kan sebenarnya. Kok kami sih? Oke, saya tiba. 호도 호도 우리 호도 리카야 호도 오 리시마 호드라 sai thuộc con mày बिथांजोआ जाहैबाय माबानि मा होनोमोनलाय मा गामिमोनलाय नोंसिना Nah, pakai saya. मा गामिमोनलाय Kami ya. औ पाटकि जुलिनिफ्राय बिथाङा स्टेनबाय आरो नैबे बाजैनि स्टेनबाय ओमफ्राय हौवा गोदाना बेनो जाहैबाय नै जोंना बिराद मेंबाय जाहैदों माबायदि मोनदोंलाय हाबा जानानैलाय मेंबाय माबायदि मोनदों दे माबाफोर फोरमायदो माबाफोर मेसेज हरनो सानदों नामा बाजै माबाफोर मेसेज हरनो सानदों बाजै होनला लाभ मेरिट बिसिबांनिफ्राय 2014 निफ्राय 2025 आवसो मोजां मोनलायनानै हाबा जाफैलायबाय आरोखि आच्छा ओरैबायदि लं रिलेशनशिप साक्सेस बाजैखौ नायदों अखाफोर गावदांल' नुखादों 2014 निफ्राय लानानै 2025 सिमावसो हाबा जाफैनो मोननाय माने लं रिलेशनशिप आरोखि जोंनि आदाजोंहाय ओमफ्राय नै बाजैखौ नायदों अखाफोर गावदांल' बेहाय जाहैबाय अमा गोदाग्राफोर नै अमा गोदागासिनो दङ ओमफ्राय नायदो नै ओरै दलं दंलायखायो आरो ना माबानि बेम्बु ब्रिज दलं बे जाहैबाय हौवा गोदाननि बिफा जाहैबाय बियो ओमफ्राय आदैया बिहामजोमोन ना माबायदि मोनदों मोजां मोनदों औ दा बिबोनां अदसे आगै सुदर्शन बियो औ दा जा बिहामजो लायदों औ बिथांनिनो फिसाला बिहामजोनि हाबा बिहामजा महि होनदोंमोनलाय महायनि बिहामजा महायनि होनदोंमोनलाय अन्थाइबारि बेंटल अन्थाइबारि आच्छा दे गोजोननाय थाबाय दा बिथांखौहाय आर'नाइजों बरायलायबाय नैबे आयंआ आर'नाइजों बरायबाय नायदो नै हिन्जाव गोदान लागोखौहाय बिदाय होबाय आरो ना हिन्जाव गोदान लागोआ बिदाय खालामबाय